माने इयाव सबनि मानसिबो थैनाय थैनायनि माबा जुदोना खोनादों जोंहा मोनसे हाबाफारि थालांबावदों नैबे गेजेरनि जा मुंख्लं खाम्फा बेयाव बिबार बावनो थाखाय आरो बेयाव होखादों बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां ललित चन्द्र बर' बिथांखौ
बिबार बावनो थाखाय खावलायबाय बिनि सिगाङावनो पान्जाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायगोन आरो बिथाङा गावनि सिनायथिखौ होगोन। साबायखर थाबाय बिथांखौ बिबार बावजेननो थाखाय खावलायबाय आरो बिथांजों लोगोसे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि बिथांखौ खावलायनाय जाबाय। मानगोनां बिथां देबेन ब्रह्म दुलाराय बर' हारिमु आफादनि लेङाइ आफादगिरि आरो